गाबोननि थाखाय ट्रेनिं जागासिनो दं इहाय गाबोननि थाखाय ट्रेनिं जागासिनो दं इहाय आरोना गाबोन मोनानिफ्राय प्रग्रामा दे गाबोन मोनानिफ्रायसो जागोन प्रग्रामा दिनै थारमाने माबा ट्रेनिं खालामगासिनो दं प्रेक्टिस गाबोननिफ्रायसो जागोन बे नायलांबाय था आरो माखासे जायगाबो देखायलांबाय थाबावगोन आरोना नायदो क'क्राझार मोसादों नामा सोरबा सोरबा औ दे सोदो ओरैहाय नै माबाफोर होनदो बिथाङा एजुलिनि मुङै एजुलियावथ' मा बुंबावनो आं दिनैसिमहालागै 75 इयार्स जानायनि गोबां डेक'रेसन खालायदों बेयाव ओमफ्राय बेसेबां बोसोरनि उनाव बानायनाय जादों माने बेखौ 75 इयार्स जाबाय 75 इयार्स ने दा नायलांबाय थानो ना मा होनो ओरैहाय नायलांबाय थानो हागोन बिथांमोना नायलांबाय था नायदो माबायदि बानायदों ना नै बिथाङा इउटुबारा जोंना गोगोम जागोन माबानिफ्राय जागोन ना खोनाबाय रायजोफोर मा होनमोनलाय खैथानिफ्राय गाबोननिफ्राय ने गाबोन मोनानिफ्राय जागोन गाबोन मोनानिफ्राय स्टार्टिं फैदो सोरबाफोर जुदि फैनो गोसो दङबा औ फैनो हागोन मोजां देग्लायनि सबाया बारा गोजान जाया गाबोन सानावबो एसे चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट सब डिस्ट्रिक्टनियानो फैगोन नुजाफैगोन आरोना 75 नि माबाजों जानायनि ना बे 75 इयार्स जाबाय आरोना बोसोर जाबाय आरोना माबाया नैबे डायमन्ड जुबुलि खुंबाय 75 इयार्स थुक्राझार सोरबा फैनो गोसोबा गाबोन सानाव फैनो हागोन औ सानाव माने सानावबो मोसानाय नुगोन आरो मोनायाव प्रग्रामा माने मेन प्रग्रामा मोनानिफ्राय जागोन आरोना लोगोफोर नायलांबाय था आरो माखासे जायगाबो देखायलांबावगोन बेवहाय दं जाहैबाय नै गोदोनि माने हालेवग्राफोर आरोना ओमफ्राय बैथिं माइबो गायनानै दं बिथिं माइ गायगासिनो माखासे नैबे आदिया हायलुदोंमोन नामाथाय औ नै मैगंबो गायलायदों आरोना बिथिंहाय माइ गायबायानो माथो थालिरबो गायदों ओरै माइ गायदों नै बिथिंहाय माबाफोर दोनगोन खोमा इहाय दाबो दोनथ'वाखै डेन्जार बानायदों आरोना देग्लाय 75 नि उनावसो नायनो हागोन ओरैबायदि भिडिअ बानायलागासिनो ओरैहाय नायनो हागोन नै बिदिखौ मा होनो दाउ दोनग्रा जाहैबाय आरोना नै गासिबो नै बे दाउ दोनग्रा ओरैहाय खिन्थु नैबे बाइकआ नङा दै ओरैहाय माथो नै आसोलसो बाबुसो दं नै बाबुमोनबो दं औ ओरै नैबे जि दाग्राखौ मा होनो हिसानसालि ना मा होनोमोनलाय बेखौ बर'आव बेखौथ' कमेन्टआव होनबानो जाबाय आरोना नायनो हागोन मोननैसो जायगा देखायनो बावदों आरोना मोननैसो जायगा थालांदों देखायनो नैहाय बेहाय दं जाहैबाय मा होनो नै नांगोल दं जुंगाल दं नै जुंगालबो दं नांगोलबो दं आरो ओरैहाय फुख्रिबो दंबावोसो नै नायनो हागोन मै दंजोबो गासिबो दंजोबो ओमफ्राय ओरैहाय खखाबो दं नै खखा ओमफ्राय नैबे मै ना मा होनो नैबे मै जाहैगोन आरोना नैबे फुख्रि हमनोबो हागोन नायलांबाय थाथ' नायदो माबायदि बानायदों लोगोफोर गोदोनि न' आरोना दानि जुगावथ' बेबायदिथ' गैला नायनो हागोन बेबायदि बानायलायदोंना खोनाबाय दा आरो नै ओरैहाय माखासे दंबावो न'खौ नायग्रोदो ओरै बिदि नुयो जाहैबाय आरोना बेनिफ्राय नै न'आ डेन्जार बानायदों नै ओरै नाय बेबायदि बानायदों आरोना लोगोफोर गाबोननि ट्रेनिं
गाबोननि थाखाय ट्रेनिं जागासिनो दं इहाय गाबोननि थाखाय ट्रेनिं जागासिनो दं इहाय आरोना गाबोन मोनानिफ्राय प्रग्रामा औ दे गाबोन मोनानिफ्रायसो जागोन प्रग्रामा दिनै थारमाने माबा ट्रेनिं खालामगासिनो दं प्रेक्टिस गाबोननिफ्रायसो जागोन बे नायलांबाय था आरो माखासे जायगाबो देखायलांबाय थाबावगोन आरोना